फासिनि साजा दिनै मोननो गोनां मोनसे डिक्लेयार होजाबाय। दिपेन बर' सारनि बुंनायखौ दिल्ली सरकार गुवाहाटी सरकारा खोनासङाबाबो प्रमद बर'नि आगदा आखि आरो प्रमद बर' बिथांमोना खोनासंदों। एक्स-एन-डि-पिनि जानानै दिल्ली सरकार गुवाहाटी सरकारखौ खोनासंहोनो थाखाय दिपेन बर' सारा गोख्रों सरकारनि सायाव बाथ्रा बुंदों। बा बिब' देरसिन थैनानै थांदों, दा बिब'नि सारादुआवहाय दिनै बिथाङा सानसेनि थाखाय बाय सुथि लाना फैदों आरो लोगोसे गावनि जोनोमगिरि बिफा दं, गावनि जोनोमगिरि बिदा बिबाजै बाय बाहागि खुरमा गुबुन गुबुन एमएलएफोर जिरायग्रा, दिसपुरनि गुबुन गुबुन मन्थ्रिफोर जिरायग्रा, दिसपुरनि गुबुन गुबुन आमलाफोर जिरायग्रा बै अफिसफोरावबो बर'नि साइनबोर्ड दा नुनो मोनसै। बिसिम सौफैनायनि गुदियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसार एनडिबি केडार সকল যিসকল এতিয়া জেলত আছে, ৰঞ্জন দৈমাৰী সহ আন আন কেডাৰ সকল আছে, তেওঁলোকক অতি সোনকালে মুকলি আকাশত এৰি দিয়াটো চৰকাৰৰ এটা গুৰু দায়িত্ব বুলি আমি ক'ব বিচাৰো। बै आंनि उनथिं रोमै रोमै नुहुरनाय स्टेज बानायबाय थानाय नुहुरनाया 21/22 स्टेज दुलाराय ब्रह्म धोरोम बे प्रग्रामनि थाखाय जानुवारि 21/22 स्टेज आरो बै नुहुरनाय हाजोआ अरुणाचल हाजो। भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय। आबसुआल' सोमावसारदों नामा? दिसपुरनि लांगोनायाव बर' हांखोजों लिरजानाय लोगो लोगो बर' हमायसाया जोब्बाय नामा? बर' रायजो राजाफोरनि सोमावसारनायनि सोमावग्लुंनायजों दिसपुरनि लांगोनायाव बर' हांखोजों लिरफुंजादों। नाथाय बर' रायजो राजाफोरनि सोमावसारनाया मोनफ्रोमबो बर'नि सोमावसारग्रा आन्दालन खालायग्रा मोनफ्रोमबो आफादजों बर' रायजो राजाफ्रा हेफाजाब मदद होबोदों। साफा सानै इउटुबारफ्रा दिपेन बर' सारनि बुंनायाव मानो हेंथा? दिपेन बर' सारनि बुंनायखौ दिल्ली सरकार गुवाहाटी सरकारा खोनासङाखैबाबो प्रमद बर'आ खोनासंदों। प्रमद बर'नि आगदा आखि बिथांमोना खोनासंदों। साफा सानै इउटुबारफ्रा मानो दुखु मोनदों? एक्स-एन-डि-पिफोरनि जानानै दिपेन बर' सारा बुंदों। साफा सानै प्रमद बर'नि जायफोर बिथांमोना खोनासंदों दिपेन बर' सारनि बुंनायखौ, नाथाय साफा सानै इउटुबारफ्रा मानो दिपेन बर' सारनि एसे बेरेखा मानो बुङो? दिल्ली सरकारा खोनासङाबाबो गुवाहाटी सरकारा खोनासङाबाबो प्रमद बर'नि आगदा आखि बिथांमोना खोनासंदों। प्रमद बर'आ खोनासंदों। नंगौ, नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय दुलिगाव गामियाव जोंनिनो सासे बर' हारिनिनो गोख्रों एनडिबिनि मावथि बा बारग' एनडिबि दायो बिथाङा हारिनि थाखाय, जाथिनि थाखाय, राव हारिमुखौ रैखाथि खालामनो थाखाय एनडिबिआव जयेन जाखांनायनि उनावहाय नांफुनाय समावनो बिथाङा दिनै हमजादों। दायो हमजानानै दिनै बिथाङा आरोबाव खबर आरो गाज्रिबाव बिथाङा जाहैबाय माने फासि होजानो थांनाय मोनसे सासे सुबुं। बिथांनि मुङानो जाहैबाय बुहुम, बिथांनि अरिजिनेल मुङानो जाहैबाय मा बिरखां बसुमतारी। दायो बे फंबाया सानसेनि थाखाय सुथि मोनदों। बिनि गुबै ओंथियानो जाहैबाय बिनिनो जोनोमगिरि होननांगोन बा बिब' देरसिन थैनानै थांदों। दा बिब'नि सारादुआवहाय दिनै बिथाङा सानसेनि थाखाय बाय सुथि लाना फैदों आरो लोगोसे गावनि जोनोमगिरि बिफा दं, गावनि जोनोमगिरि बिदा बिबाजै बाय बाहागि खुरमा सानसेनि थाखाय बे बिब'नि सारादुआव फैनानै लोगो मोनफैदों। दा बेखिनि खबरखौ जोंबो मोननानै इउनिटि फराम एक्स-एन-डि-बिनिफ्राय लानानै जोंनि मानगोनां आफादगिरि जोंहा सिला बसुमतारी फैदों, लोगोसे गाहाय नेहाथारि बिथां रसराजआबो नुजाफैदों, लोगोसे इउनिटि फराम एक्स-एन-डि-बिनि लोगो आफादगिरि जायख्लं बसुमतारी आरो लोगोसे जोंहा इजिएस मिरुनि सेक्रेटारि फंबाय मोनाबिलिबो दंफैयो। आरो बेजों लोगोसे जोंल' नङा, गोबां बे रायजो राजा बे ओनसोलनि लोगो दिगिफ्रा फैनानै नुजाफैदों। दा बेखौनो जोङो दुखु मोनदों जे दिनै बिथाङा हारिनि थाखाय गोबाव बोसोर सेक्रिफाइस खालामनानै दिनैहाय एकर्ड जाखांनायनि उनावबो दिनै बिथाङा मोनसे फ्रिदम मोनाखिसै। दिनैहाय फासिनि साजा दिनै मोननो गोनां मोनसे डिक्लेयार होजाबाय। जोंनिफ्राय जोंनि इउनिटि फराम एक्स-एन-डि-बिनि नाजानायनि गेजेरजों जों बेखौनो मोनथिगौ जे दाख्लै जों जितु माखासे कर्टनि दैदेनगिरिफोरजों बा कर्टनि जाजफोरजों रायलायनायनि गेजेरजों बिथांनि माखासे जितु हें जानो गोनां बा फासि जानो गोनां दिनै बियो बे बुस्थुआव गैला, बे जानाय नंला, बेखौ जोंनो डिक्लेयार होदों। बेनि थाखाय जों गोजोननाय मोनदों। दा दिनैनि आरोबाव नैबेवहाय जोङो बे फंबायजों लोगो मोनफैनायनि गेजेरजों दिनै जों जोबोद गोजोननाय मोनदों। आरो दिनै बिथांनि न'खराव दिनै गाबगु 15 बोसोरनि उनावहाय दिनैसो खेबसे गावनि गामिजों लोगोसे बिफा, जोनोमगिरि बिफा आरो बिब'नि सारादुआव दिनै बाहाय गासिबो बाय जाथि खुरमाखौ लोगो मोनफैदों। आरो बे खाबुआवनो जों इउनिटि फराम एक्स-एन-डि-बि बा बारग' एनडिबि फैदों। आरो बेजों लोगोसे जों रायखांनांगोन, जोंहा सावरायग्रा बिथाङाबो फैनानै थांदों, बे जों लोगो मोनदों। आरो बेनि सिगाङाव जोंहा बिथां EM रन्जित बसुमतारी फैदोंनो जों लोगो मोनजायाखिसै। बिथांमोनखौबो
बिथांनि सानसेनि थाखाय फैनायाव सुथि लाना फैनायाव नुजाफैनायनि थाखाय जोंबो गोजोननाय बावहरदों बिथांमोना दिनै हाजारब्लाबो जांख्रिथायारि लोगो हिसाबै दिनै बिथांमोना बाहागो लाफैनो थाखाय जों गोजोननाय मोनदों बेबायदिनो जिखुनु समाव जोङो बारग' एनडिएफबिफ्रा जों ज'यैनो क'पारेट खालामलायगोन मिजिंथिदों आरो जोंनि दानि बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ मिजिंथिदों जाहाथे जोंनि एनडिएफबिनि गासैबो जेल जानाय केसफोरखौ लानानै एनडिएफबिनि क्ल'जफोरखौ लानानै गासैबो समस्या थाबैनो जाहाथे सल्भ खालामो बेखौ जों इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनिफ्राय सरकारनाव जों आपिल खालामनाय थाबाय आरो फंबाय बुहुमा दिनैहाय जेखिनि फेमिलिखौ लोगो मोनफैदों बिनि थाखायबो आफा इसोरनिसिम जों आर'ज गाबदों फंबाया दिनै इसोरनि माखासे मददनि गेजेरजों जोनोमगिरि बिफा गामिखौ मोनफैबाय जोंखौबो लोगो मोनदों बिनि थाखाय आरो इयुनफ्राव बेल' नङा आरो गुबुन जेलाव थानाय लोगोफ्राबो बेबायदि खाबुखौ आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा न'खरनि सुबिदा उसुबिदा समाव जाहाथे हेल्प खालामो बेखिनिखौ जोङो इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय।